न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अननानै न'आव फैफिन। आरोबाव बर' समाजनि गेजेराव सासे अन्थाइ बिखा बिमाया गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारदों। बर' समाजनि गेजेराव गारना खारनाया भाइरास जाबाय नामा? अखा नायब्लानो सोरबा खारनाय सोरबा गोमानाय नुनो मोनसै। बेबायदिनो आरोबाव सासे बर' आइजो जायनि मुङा सपना बर', बियो गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारखोमानानै दं। बियो बाक्सा जिल्लानि बरमा थानानि सिङाव थानाय टेक्राकुसि सेतलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ खारखोमाना दं। बे जाथायखौ लानानै न'खरनि आरो गामिनि सुबुंफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो गोमानाय सपना बर'खौ न'सिम फैफिननो खावलायहरदों। आंनि मुङा मुस्रि खन्दन बर'। गामिया जाबाय थैखारागुसि ब्रेकेटआव माबा सितलपुर लिरो। हिनजावनि मुङा मा मुं? थरायनाय सपना बर'। माब्ला खारखुमाया नोंनि हिनजावा? सप्तासे जाबाय। गथ'फोर दंमोन? गथ' सानै दङ। हौवासा हिनजावसा? हिनजावसाया जाबाय गिदिर, हौवासाया उन्दै। नोंजों नांलायबायदोंमोन नामा बियो? नांलायनाय माने ओरैनो नांलायलायनाय जायाखैमोन। गाव हारसिं खारखोमालाङो? थिग बेफोरबायदियानो जादों। सोरजोंबा खारफालांनाय सन्देह ना बहाबा खामानि मावनो थाहैनाय सन्देह? खामानि मावनो थाङाखै खारफालांथारदो। बे खारफालांना खामानियाव जेनेबा मावहैदो। सोरबा हौवाजों थांफादों बियो? आंनि बायदिब्ला थांफादो। फनफोर रायलायखुमायोमोन नामा नों थानाय समाव? रायलायो। सोरनिबा नाम मख'नो हागोन नामा बे रायलायग्रा? रायलायग्रानि मुंखौथ' बुंनो हायो। मा नाम? उपाधियाबा माबा लिरो। नामा मा नाम? ओरैनो माबादो रायलायबाय थायो। नामा सम्भु। बबेनि बे? नाग्रिजुलि जायगाखिनिखौ मिथिया। जायखिया बेजों रायलायबाय थायो बियो? रायलायो। बिसोर सानैजों दखान मोनसे खामानि मावोमोन नामा? मावोमोन। दा बेबो बे दखानाव गैथ'वा दा? गैया। सानैबो गोमाना दं? गोमाना दं। दा नों मा लुगैयो बिसोरखौ? आंथ' मैयाबो लाबोनायनि थाखाय थांदोंमोन नागिरनानै। नागिरना मोनासै। फैफिनबा मोजां जायो आरो। दा आंनि बिबाजैया खारखुमादों होननानै बुंनो थाङोब्ला मथा मथि सप्ता खेबसे बारलांबाय। हमनानै ला 10-12 दिन जाबाय आरो फ्राय बारा बांद्राय गोसोआव गैला ओरैबायदि थारिखखौ। मा मुंमोन बेना? बेनिया सपना बर' लिरो। सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह ना गाव हारसिं खामानि मावनो थाहैनाय सन्देह? सन्देह माने जेनेबा गंसे बिसोरो साहा दखानाव बे टिहु होननाय जोंनि बास स्टेन्ड टिहुआव साहा दखानाव खामानि मावोमोन बिसोरो। बै खारखुमानाया जाहैबाय साहा फुदुंग्रामोन। ओमफ्राय बेयो आरो ओरैनो काप आरि थोरसि लथा सुग्रा आरो। सानैबो मोनसे दखानाव? मोनसे दखानावनो खामानि मावोमोन बिसोरो। दा बै दिननिफ्रायनो सानैबो गैखाया दखानाव? बै दिननिफ्राय माने बिदिनो फैयोमोन बे साहा फुदुंग्रायाबो जोंनाव नुदों आंबो खेबनै खेबथाम। आंबो खामानि मावग्रा मानसि न'आव थाया। बाहेरायाव थांलाबो बिदिनो मोना खोमसिबा सफैयो। दा बिदिनो मोजां गाज्रि बांद्राय मिथिस्लाबा आंबो। फैयोमोन बिदिनो फैयो जेनेबा जानाय लोंनायबो नुयो ओरैबायदि आरो। दा बै हौवाजों खारफालांनाय सन्देह? सन्देह माने दा साननायाव बे सन्देहआनो बेजों खारफानाय आरो। बेयो दासिम बे दखानाव फैथ'वाखै? बे खारखुमानाय खोनानाय दिननिफ्राय बे दखानाव सानैबो गैया। दा मा लुगैदों नोङो? लुबैनाया दा ओरैबायदि लुबैयो आंबो दा न'खराव आलाय सिलाय जोंहा बिदायाबो माने बेमारि। बेनिफ्राय गथ' सानै दं, फिसाला सासे फिसाजो सासे। दा फैफिनबा मोजां जायो आरो बे गथ' सानैनि मोखांखौ नायनानै आलाय सिलाय। आंबो थाथिरा न'आव। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजानि खावलायनाया आंनिया ओरैयानो जाहैबाय जेनेबा अननानै अबेबा जायगाफोराव खना खनलायाव नुबाय बायोब्ला हमनानै बिसोरखौ दोननांगौ आरो। दोननानै खबर फोरमायहरनांगौ न'खरसिम। एजार होदों नामा थानाफ्राव? एजार माने नै दा जों दान्दिसे उनाव नै बरमा थानायाव थांनो थाखाय थियारि जाबायानो। एजार माने जों होगोन आरो नै दान्दिसे सम उनावनो होनोसै आरो।